नलबारि सामथाइबारि बाथौ थानसालिनि रुफाथि मायथाइजों लोब्बा लाखिनानै खुंगा 33थि रंजालि बैसागु फोरबो बिथराइ क्लाबनि रंजालि बैसागु फोरबो फालिनाया गाजा गोमजायै खुंफुंजाबाय। बोसोरनि आगु बैसागुखौ जों बर' माहारिया जायखिजाया धोरोमखौनो फुजिया मानो गासैबो बैसागु फोरबोखौ गाजा गोमजायै रंजानांगौ। बे बाथ्राखौ बुंदों आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारिया। उदालगुरि जिल्ला बेरगाव बियाबनि सिङाव थानाय नलबारि सामथाइबारि बाथौ थानसालियाव साननैनि हाबाफारिजों खुंनाय रुफाथि मायथाइ फोरबो फालिथाय आरो खुंगा 33थि रंजालि बैसागु फोरबो बिथराइ क्लाबनि रंजालि बैसागु फालिनाया मैया गोबां हाबाफारिजों गाजा गोमजायै जोबलांबाय। मैया जोबथा साननि फुंबिलिनि हाबाफारि बायदियै रुफाथि मायथाइ फोरबो फालिथायजों लोब्बा लाखिनानै बिफां फुलि गायजेनो खाग्राबारि बिसिडिसिनि मासिगिरि सोरांसार बर'आ। नलबारिनि गुबुनाव हाबा जाहैनाय गासै सोद्रोमा बिथांमोनखौ लिंनानै गामिनि सुबुंफोरजों आलासि बाय बाहागि लोगो हमज्लायनाय हाबाफारिबो लायो। लोगोसे गुबुन गुबुन हारि माहारिनि मोसानाय दिन्थिफुंनायखौ बेखेवनानै होयो खैराबारि जौमा फरायसालिमानि लोगो गोरायुं बिबुंसार स्वर्गयारि बिथाङा। बे हाबाफारियावनो गाहाय आलासि महरै बाहागो लायो आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारिया। लोगोसे ओनसोलनि मेलेमजिबि बिथांमोना बे हाबाफारियावनो बाहागो लायो। जोबोद देरगानायनि बाथ्रा जे बे नलबारि सामथाइबारि गामिया दिनै बिसोरनि जे बाथौ थानसालि बियो 25 बोसोर जाबाय आरो बिनिनो रुफाथि मायथाइ फालिदों। गतिके बर'फोरनि जिउआव धोरोमखौ लानानै धोरोमखौ सिबिनाय बे 25 बोसोर आन्थोर गैयै जिथु मोनसे आसार खान्थिखौ लानानै गामिया रायजो जाबोनाय सोलिबोनाय बे जोबोद देरगानायनि बाथ्रा आरो बिथांमोना बेखौ लानानै फालिनाया आरो जोबोर बाख्नायथाव। मानो बिनि गेजेरजों आगुनि बाथ्राफोरखौ गोसोखाङो आरो 25 बोसोरनि जिथु गामिखौ खुंनायनि अभिगथा जिथु बिनि मोन्दांथि आरो बिनि उनाव धोरोमखौ सिबिनायनि गेजेरजों गामियाव मा जादों मा जायाखै बेफोरखौ गासिबो जेखौ नुबोदों बेफोरखौ लानानै फैबाय थानाय समाव जाहाथे थांनाय बारनि गोरोन्थिखौ फोसाबनानै आरो साबसिननिफ्राय हामसिन थांखि लानानै गामिया बोराइ बाथौखौ सिबिनायजों लोगोसे आलो गोजोनै आवगायलांनो हायो बेफोरनि सायाव निस्सय माखासे थांखिफोर लानो हायो आरो आं सान्दों बेफोरबायदिनो बिथांमोना निस्सय गामिखौ फोसाबबावनायनि गामिखौ सोलोंथाइ रांखान्थियारि बायदिसिना बिथिङाव दावगालांहोनायनि निस्सय सावरायलायदों आरो गोदान माखासे गामियाव ज' खामानि मावनायनि हाबाफारि लादों। गोबां बर'फोरा मिसनारियाव हाबनानै दङ, नाथाय बिथांमोनखौ बर'नि गुबै बैसागु फोरबोखौ फालिनाय नुवाखै। मा बुंगोन सायाव? गोबां बर'फोरा ख्रिस्टानाव हाबनानै दङ, बिथांमोना नाथाय बर'नि गुबै बैसागु बेखौ फालिनाय नुवाखै। मा बुंगोन सायाव? नङा, मिसनारिफोरनि बाथ्रा दिनैनि बाथ्रा नङा। दिनै 100 बोसोरनि सिगाङावनो ब्रिटिशफ्रा बेवहाय जेब्ला फैदोंमोन बे समावनो मिसनारिफ्रा फैनानै दिनै माखासे मानसिफोरखौ जिथु ख्रिस्टान धोरोम बे ख्रिस्टान धोरोमखौ बिथांमोना होलांदोंमोन, सोनानै फोरोंलांदोंमोन। बेखौ लानानै बिथांमोना दिनै ख्रिस्टान धोरोमनि जिथु खान्थि बाइबेलनि जिथु बोसोन बेखौ लानानै बिथांमोना सोलिबोबाय थायो। अदेबानि बिथांमोना होमब्लाबो धोरोमखौ नागारनानै बाखि गासिबो खामानि दामानियाव समाजारि हिसाबै बर'नि आसार खान्थिखौनो लानानै सोलियो आरो बर'नि हारिमुनि बेलायावबो आं नुयो जे दिनैनि दिनाव ख्रिस्टान धोरोमारिफ्राबो खेराइ मोसानायनिफ्राय लानानै गासिबो गाननाय जोमनाय दामनाय देनाय बेफोरखौ बिथांमोनाबो समानै खालामो। खालि इसोरखौ फुजिनाय आरो इसोरखौ मुं लानायावल' बेवहाय फाराग दङ आरो दिनैनि बियो बर'नि बाथ्रा नङा, बे जाहैबाय गोदो गोदायनि समनिफ्राय जाबोनाय। गतिके आं सानो बे बाथ्राया दिनै जोंनि गेजेराव बर'खौ
मोनसे हारि हिसाबै लानानै सोलिलांनायनि बेलायाव जेबो हेंथा जाया अदेबानि जों बर'नि बाथ्राफोरखौ जों जेखौ मावनो लायो खृष्टान धोरोमारिफ्रा जुदि गावसिनि गेजेराव बेखौ लानानै मोनसे बयबो मावफुंनायनि बिबान लायो बाथौआरिफ्राबो जुदि बाथौनि माने जोंनि जिथु प्लेटफर्म दं गौथुम बेवहाय बेखौ गासै बाथौआरियानो मावफुंनायनि जुदि बिबान लायो ब्रह्म धोरोमारिफ्राबो जुदि बेखौ बेबायदि मावफुंनायनि बिबान लायो जोंनि जयगुरु दं माखासे बिसोरबो जुदि बिनि लायो गुबुन गुबुन धोरोमाव थानायाबो आं सानो अब्ला हारि हिसाबै जोंनि जिथु थांखिफोर बे थांखिफोरखौ मावफुंनानै जोङो मुलुगाव बयजोंबो सिनायजानाय बाख्नायजानाय हारि हिसाबै जोङो दानानै लानो हागोन। दिनै मा गिबि गिबियावनो आङो जोंनि निउस नोंथांमोननि सेराव गिबियावनो आङो आंनि गोसो सिंनिफ्राय आंनि फारसेनिफ्राय आङो गोदान बोसोरनि अननाय आरो सिबिनायखौ बावहरग्रोबाय। दा जोंहा बाथौ धोरोम लानाय हिसाबै जोंहा 1999 मायथाइयाव जों लादोंमोन। दिनैसिम जोंहा 25 बोसोर जाबाय। बे 25 बोसोरनिनो जोङो रुफाथि मायथाइ हिसाबै जोङो साननैनि हाबाफारि लानानै जोङो फालिनाय जादों। दिनै जोबथा जोंहा हाबाफारिया दा बेखिना नोंथांमोना दिनै फुंनिफ्राय बा मैयानिफ्राय मा हाबाफारि लादों? मैया जोंहा फुंबिलियाव जायखिजाया जोंहा दरखं बेखेवनाय हाबाफारि दंमोन। बेनिफ्राय नैथि हाबाफारि हिसाबै जोंहा आर'ज थाहैबाय बावनाय थिनाय जोंहा थाहैबाय। बिनि उनाव जोङो मैखोम हिसाबै जोङो सावरायमेल धोरोमनि सायाव जोङो मोनसे सावरायमेल सेमिनार लानाय जादोंमोन। जोङो गाहाय आलासि जों लिंनाय जादोंमोन। बिथाङा बोखावजाय दरं जिल्लानि बाथौ धर्मनि सासे गायसनगिरि गाहाय नेहाथारिमोन भारत बर'। बिथाङा फैनानै जोंनो मोजां रोखोमै बिबुंथिनि गेजेरजों जोंखौ माने बिबुंथि होलांनानै जोंखौ माने बुजायलांबाय धोरोमनि सायाव। गाहाय आलासि महरै सोर खालामनाय? दा नैथि सान हिसाबै गाहाय आलासि जोंहा गाहाय आलासि आसाम आयेन आफादनि बिस्वजित दैमारि सार बिथांखौ जों गाहाय आलासि महरै जोङो हांख्रायनाय जादोंमोन। बिथाङाबो फैदों। नोंथांमोना दिनै रुफाथि मायथाइ फालिदों। रुफाथि मायथाइ फालिनायाव माबायदि बेसेबांसो रायजोफोरनिफ्राय मदद मोनो? जोङो मोनसे जायखिजाया हाबाफारि लानाय लोगो लोगोनो गोबां थाखा फैसा खरसा जायो। दा बेखौ जोङो रायजो हिसाबैनो जोङो रायज्लायनानै माने खौसे जानानै जोङो खामानि मावदों। जि थाइसे थाइनो हायो गामियैनो खांलायनानै जायखिजाया जि मा नांगोन नाङा माइरं दालि बेखौ जोङो गामिनिफ्राय जायफ्रा बाय बाहागिफ्रा गुबुनाव हाबा जालांबाय बिथांमोनाबो फैनानै जोंनो धोरोमनि मुङाव अनसुंथाइ होलांदों। बेफोरबायदिनो जोङो दिनैनि जे हाबाफारि बेफोरखौ जोङो मोजां रोखोमै खुंफुंलांनो हादों। हारिमु बिलिफां आयदायाव मेथाइ खनगिरि सोरबाफोर लिंदों? हारिमु आयदायाव जोङो सासे मेथाइ खनगिरि लिंनाय जादों। हरिसिंगानि गोदान केसेट आर्टिस्ट बिथाङा गोदान खनगिरि अनजालि बसुमतारी बिथाङा फैगोन हारिमु बिलिफां आयदायाव। दा बेखेवगिरि महरै जोङो सासे बेखेवगिरि आलासि लिंदों। बिथाङा जाहैबाय बयजोंबो मिथिजानाय जायखौ जोङो रायन'नि मालिक होनना बुङो। बिथां मुङा माबामोन रायन'नि मालिक जायखिजाया बिथांखौ जों लिंनाय जादों। तेनजिं बड'सा नङा माबा मोनसे ज्योति कुमार गयारि ज्योति कुमार गयारि जों बिथांखौ हारिमु बिलिफां आयदाखौ बेखेवगिरि हिसाबै जोङो लिंनाय जादों।